District ni Presiden Borong Gunang Sar Noges Dapurma mun bagi cengjah pokro lainnya faidah ceng hai cini all Tripura ambai belai ke hai koni yagulo cini belai ke ambai जों नाय तमारा बया पकरा माखा चाव जतो नो चिनी जतो ऑडियंस लो बेले हमबाय विधायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय नायवान नाय যত জানানো নগো 15 অগাস্ট 75 years भारत हाकतर फियक जमनि साल तिनि महाय त्रिपुरा हांगनाङै गोबां जागाव महाय सिगला सारमो आं गोबां सामं हामिया लामाव थांया ओरै गाहाम लामाव हिमनानि न चाय दंनानि ओंथुं आनि अबनो पार्ट भुइनो हरका यां रुनान भैया खामानि दङ ठीक है बहुत भाई सब बजा कोक तो देरे एटा ना जरेगा हमाय हमें क्लामा आगे दो एक गोल बाय हैंडबॉल मानता का दुई गोल तक हमें क्लाब आतारा बल्कि हमाय दोनों सोलोन सुनाई चीनी हुइसेल रेफरी जगरी सिनाई प्ले जगरी का बॉल पुइरा का हमें क्लान बररक बॉल बाउंड्री बाहिर आउट हुन थाका आतानि थ्रुडे ताइ दंनि हामबाय क्लाबनि थ्रुडे तिनि वाइ मैच निनि लुगुरंगा तामो सारमोजों तामो केसाना मोसं लुगुरंगा केसाना मोसंगो जे आंगागि स्कुल लाइफ नि होइदे थुंगै फाइबानि अमा हाइगेना बरगो तेरे बुसगांगा देबो कुजुक सागा थांगै थुंगिना नोंथुं जिनिमो तिनि जे फ्रेंडलि मैच तिनि जे थुंलायमौ अ थुंलायमौ नुगुइ नरक बुसगांगा देबो तेरे थांनानि ओंथुं आंखा खायो तेरे बुसगांगा देबो सुमु साइदो गायनाय अमा हाइगेना आबनि यागो देबो तेरे बुसगांगा थांनानि हिनि खाखलायो दे आं गयनाय सरि आं गायसा साइ खोनादोंनो आंथ' स्कुल लेभेल क्लास स्टेट लेभेल जरा थाङै थुंजाक डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल गोबां जायगायावबो आं थाङै थुंजाक 2010 आं खेलाया गारिखा आबनि आगोलो आङो जब सार्भिस खालामदोंमोन बागै जरानि माया आं आंनि सामुङाव गोदालमानि बागै आबनि आगोलोफोर आं सेरावनो गोबां जायगायाव खालामदों थुंलायमोंनो हमगा आं कुनु केबांमानि हामबाय